हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय। बे जाहैबाय 2026 जानो गोनां टेटनि बेजों सोमोन्दो खालामनानै इउपि पार्टनिफ्राय बड' एबा एलपिआबो नायनो हागोन। मानो होनबा बड' पार्टनिफ्राय आङो प्रिभियास इयारनि 2023नि स्पेसियेल बिटिआर एबा 6 शिड्युल टेटनि लाबोनाय जादों। बेखौ सल्भ पेपार, बे सल्भ पेपारखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो आइडिया लानो हागोन आरो बेजों लोगोसेनो आं खोन्थालांगोन मा माखौ नायनांगौ। दा बाहाय दङ जोङो ना फार्स्टनिफ्राय फारि फारि जोबजासिम 30टा कुइसन। 30टा कुइसनाव आं बेखौ सिगांनि सिलेबास दानि सिलेबास गोरोबा, जिहेतु जोंना सिगांनि सिलेबासाव लिटारेचार पार्ट दङमोन, थुनलाइयारि पार्ट दंमोन आरो अल बड' लिटारेचार पार्ट दङ, बेनिफ्राय निउ दङ, लिरगिरिफोरनि सिनायथि बेफोर दंजोबोमोन। बेखौ आङो खोन्थानाय नङा एबा बेखौ आं बुंलांला गोबाव जागोन, मानोना जोंनाव सिलेबासानो गैया। जिहेतु जोंना सिलेबासाव थानायखिनिखौल' आं खोन्थालांगोन। दा बेनिफ्राय जोङो गोबाव खालामाजासे नायलांदिनि फै। फार्स्टआव दङ 121आव बर' सात्र सन्मिलन होनदों। बेथ' जोंना अल बड' लिटारेचार पार्टनिसो, आं ओंखायनो नांला बेखौ। बिबारनि सुजुगिरिया सोर मोनदों बेखौबो नांला। बिमा बाथुल मुंनि थुनफावथायखौ सोर लिरामोन होनदों बेबो नांला। नैबे गाहायाव होनाय बबे जराया थार होनदों, लिरगिरि आरो बिजाबनि मुं, बान्था मोननायनि मुं, लिरगिरिनि जोंनाव दा गैया, बेखौ नांला। ए कालेक्सन अफ कसारि पर्ट्रेट्स एन्ड राइम्स बेखौबो जोंनो नांला। गाहायाव बबे मोनसेया बर' रावनि बाथ्रा फान्दाय नङा, नै बेखौ नायनोसै। दाना बाथ्रा फान्दाया जोंना दा जों दङ, जिहेतु दानियाव दङ बाथ्रा फान्दाय 126निफ्राय नायनांगोन जोङो। खाफाल मारा एबा माराम होनदों, बेथ' दङ। खाफाल दाखुरा बेबो बर'आव दङ। बेनिफ्राय हाथाइ सिफाय होनदों, बेबो दङ। हाथाइ सिफायजोबगोन होननाय जों रायो नङा होमबा, बाथ्रा फान्दाय बेयो माने मा बुगोन होननाय जादों। सिला जानजि होननाय जोंनाव सोदोब नागिरबा मोनाखै बिजाबाव, बे सिला जानजियानो राइट एन्सार जागोन। हथात जोङो से नाम्बार मोनसे मानिखौ फरायनांगौ नुबाय, फैनायखौ बाथ्रा फान्दायनिफ्राय फैनाय नुबाय। बाथ्रा फान्दाया नायथारनांगोन, मोनथामसो दङ। बिमा रावजों सोलोंथाइ लानायनि बेलायाव गाहायनि बबे बिबुंथिया गेबें होनदों। बिमा रावजों सोलोंथाइ लानो थाखाय जोङो माबेया गेबें होनदों। सोलोंनो गोब्राबनो, बिमा रावजों सोलोंनो गोब्राब जाया, नङा। गथ'फोरनि मेलेमारि जौगानायाव हेफाजाब होयो होनदों, नोंगौ बायदि नुदों, बेखौ दोनथ'नोसै। गथ'फोरनि जेथो गोनां सोंलुफोरखौ जाखांफैयो। गथ'नाव माने जेथो गोनां माने एकदमबारे आन्दायहोयोनो गथ'फोरखौ होननायसो जादों, बे नङा। थाब बुजिनो हाया होनदों, हायो होनबा जागौमोन, हायासो होनदों, बेबो नङा। होनबा राइट एन्सारा जोंना गथ'नि मेलेमारि जौगानायाव हेफाजाब होयो। बेबादि अपसन मोनब्रैखौबो नायनांगौ जोङो। फार्स्टआवनो नंगौ बायदि नुयोबा नोंथांमोना बेखौनो राइट थुनो नाङा। कम्पिटिटिभ एग्जाम जिरायनायनि बे फर्मुला नंथारा, मोनब्रै अपसनखौबो नायथारनांगौ। नाथाय मायथाइफोर सोंनायफोर दंबा आलादा खोथा बियो। मायथाइफोर सोंनायबा माने नों नंगौखौ जेखौ नुदों बेनो जाखागोन आरो। 1947आव उदांस्रि मोनदों होनबा बेनो जाखागोनानो। नाथाय नैबेबादि बाथ्रायाव जोङो नायजोबथारनांगौ। दाना नै नेक्स्टआव सेकेन्ड कुइसन जोंनो नांगौ। हायुङारि सोलोंथाइ खान्थि नेसनेल इडुकेसन पलिसि 2020नि बादिबा बिमा रावनि सोमोन्दै मा बुङामोन होनदों, बेखौ नायथारनांगोन। आं ओंखायनो नोंथांमोननि स्पेसियेल भिडिअबो लाबोदोंमोन, मा एनइपि 2020नि, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो गावबागावबो पिडिएफ फाइल डाउनलड खालामना नायनो हागोन, गुगोलाव मोनखायो फ्रियावनो। बिमा रावखौ फरायसालियाव फोरोंनो नाङा होनदों, बेथ' नङा। बिमा रावखौ आगु फरायसालियावल' फोरोंनांगौनो। आगु फरायसालि माने मा, प्रि स्कुल बा जोंना अंगनबादिखौ होननाय जादों। अंगनबादियावल' बर' रावजों फरायनांगौ, बिमा रावजों फरायनानै क्लास 1आव इंराजि फरायफैनांगौ होननाय जागोन, बा गुबुन राव सेकेन्ड लेंगुवेज फरायनांगोन, बे नंखाथारा। फोरोंनाय बिजोङा 10थि थाखोसिम इंराजि आरो बिमा रावजों जानांगोन होनदों। जोंना बिमा रावनि सोमोन्दै होनदों, इंराजियाव ओमफ्राय फैखायो, बेथ' जाखाथारा। ओंखायनो नैबेयाव मा होनदों, बिमा रावजों जेराव हायो फोरोंनांगोन, फोरोंनाया 8थि थाखोसिम थांनांगोन होनदों। क्लास 8सिम बिमा रावजों सहैनांगौ होनदों। बेखौ एनइपि 2020आव मख'नाय दङ। नोंथांमोना एटलिस्ट भिडिअ मा होनो पिडिएफ फाइल बा एनइपि 2020खौ स्टाडि खालामाखैबाबो नेटआव सार्च खालामनानै नाय। आप टु बाहाय मा होनाय दङ नाय, ग्रेड 8सिम होननाय जादों। ग्रेड 8 माने क्लास 8सिम नायथारनांगौ होनदों, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थादों। बेनिफ्राय नाय नेक्स्टआव जोंना फैगोन मा, नैबे सल'मानि जोनोमा जादों, बेखौ नांला जोंनो। बर' थुनलाइ आफादनि गिबिसिन आफादगिरि, बेखौ नांला। फैगोन बादिबाथ' जयभाद्र हागजारमोन। सेकेन्ड ओमफ्राय माबाया सेक्रेटारिया, जेनेरेल सेक्रेटारिया सनाराम थाउसेनमोन, डिमासा सुबुंफोरमोन बिथांमोनहा। बानान खान्थिनि फैदों नैबे नाय, नोंथांमोना दाबो जोंना बानान खान्थि दङ। मो दाजाब दै मोदैनो राइट, बेबो बबेया गोरोन्थि बेखौ सायख'नोसो होनदों। सो दाजाब लाव सोलाव, बेबो नंगौ। गो दाजाब खा गोखा, बेबो नंगौ। नैबेयाव उन दाजाब दै लिरदों, ओमफ्राय बेयाव दै लिरदों। द उखार लिरदों, बेवहाय द ऐखार लिरदों, ओंखायनो बे गोरोन्थि। अपसन सिया राइट एन्सारमोन। अंखा बिख्लो, नै बाथ्रा फान्दायनि फैबावदों दे। अंखा बिख्लोआ माखौ होनाय जादों, बाथ्रा फान्दायनि मोननै मोनबाय नोंथांमोना। अंखा बिख्लोनि ओंथिया मा होनदों, अंखा बिख्लो माने एसेखौनो गिग्रा। नाथाय गिनो रोङिखौबा जोङो बिख्लो रोजासो होनो। ओंखायनो अंखा बिख्लो जेखौबो गिग्रासो, नै गुबुनखौ नायनांला, नंखाथारा।
जेखौबो गिग्राखौ होनो बे जेखौबो गियिखौबाथ' जोंना बिख्लो रोजासो होनो। थारखौ सायख' मा होननाय जादों बेखौ नाय। बिनि सिगां आं नोंथांमोननो खोन्थानि बाथ्रा फान्दायनि सोमोन्दै भिडिअ नोंथांमोना नुवाखैबा नायनो हागोन। बर' सिलेबास जायफ्रा गोदानै फैदों नायनो हागोन। सिलेबास जोब्बाय 2026नि बड'फोरनिया इउ पि मोननैबो जोब्बाय। बर' रावखान्थि प्लेलिस्ट दङ, बेयाव थांनानै चेक खालाम। अल भिडिअ मोनगोन, अल नट PDF मोनगोन। बेनिफ्राय दङ नायदो बेदर सैसे थि दिन्थि दाजाब महरनि बेयो थि दिन्थि दाजाब महर निउमारिकेल साफिक्स होनो जेखौ होनदों। बेदर दरसे होनो जोंना राइट एन्सारा बे। आं माखासेखौ नायला। बेदरखौ दरसे दरनैसो होनो, गुबुनखौ नांला जोंनो। बेदर दरसे बे सि अपसन। राव सोलोंनायनि गाहाय सोलोफ्रा जाबाय होनदों। राव सोलोंनायनि गाहाय सोलो होनदों बाहाय नाय। मोनसे बाथ्राखौ खोनासंनाय लिरनाय फरायनाय बुंनाय जोंना जानांगौ नङा होमबा। बेयाव मोनब्रैया हाबफाबानो जायो नायदो। खोनासंनाय लिरनाय फरायनाय बुंनाय बेनो राइट एन्सार जागोन राव सोलोंनायनि थाखाय। मानो होनबा नैबे मोनब्रैयाव मा होननाय दङ नाय, आखिनाय दंफायो। आखिनाया मोनथामबो जोंनाव राव सोलोंनायाव गैया। नाथाय प्रि स्कुल होननानै जुदि बुङोबा, फरायसालिनि आगु फरायसालियाव सोलोंनाय होननानै जुदि कुइसन फैयोबा नोंथांमोना नेक्स्ट दानि एग्जामाव, होमबा आखिनाया फार्स्ट दङ। आखिनायखौ लाथारनांगोन, द्र खालामथारनांगोन। फार्स्टआवनो द्रआ जोंना फैनांगोन। मायाव? बे द्रआ आगु फरायसालियावसो थागोन, माने अंगनबादि खोलोबाव। बेखायनो बेयो दा जोंनाव गोजौनि अपसन एयानो राइट एन्सार। सांग्रेमानि आथोना मा होनदों? आथोननिफ्राय फैदों बेयाव। सांग्रेमा माने मामोन? जोंना फिसा गथ' जोनोम होनो हायि बिमाखौ होनो। बेनिफ्रायथ' बिफायाथ' जोनोम होआ, अरायजो आथोन, ओंखायनो मा अरायजो आथोन दङ अपसन डि। फंसे सोदोबजों सोंनायावबो थानो हागौ, आथोननिबो जानो हागौ बियो। फंसे सोदोबजोंथ' नोंथांमोननो खोन्थाखाबाय, 100+ होखाबाय आङो। आरो बेजों लोगोसे आथोनखौबो लाखांबाय अलरेडि। बर' रावआव मोनबेसे गारां हांखो आरो खौरां हांखो दं? नै आल्फाबेटखौ सोंनाय जादों, आल्फाबेटखौ हांखोखौ होनाय जादों। अर्थात जोंना गारां हांखोआ 11था दङ, बेखौ गोसोआव लाखादो। 11, 36 बेथ' जानाय नङा। नै 11 खौरां हांखो 41 अखाफोर बिन्दोसिम, बे जागोन बा अपसन बि। हांखोखौ सोंदों, रिंसारथिखौ सोङाखै, गोसोआव ला। हांखो आरो रिंसारथि आलदा, नोंथांमोननो खोन्थाबोगासिनो। गारां बोनाय आदब आरो गोहोआ रोखा जायोनो। गारां बोनाया माब्ला बबे मोनसे अपसनजों कारेक्ट जागोन होनदों? लिरनायजों नामा? लिरनायावथ' गारां बोआनो। साननायजों नामा? साननायाथ' गोसो सिङाव साननायल'। जेरै जोंनो जायो, गोसोआव कारेक्ट जायो सानो, नाथाय बुंबा स्पेलिं प्रनाउन्सियेसन जाया बिदि। होमबा बेथ' नंखाया। गोसो होनायजोंनो, गोसोल' होबा जाया। खोनासंनायजों नैबे राइट एन्सारा खोनासंनायजोंसो। मानो होनबा नोङो बिमाया बा टिचारा प्रनाउन्सियेसन क्लियार गोनां मोनसे सोदोब बुंबासो बेखौ लानानै गथ'आ गावबो क्लियार होननानै बुंनो हागोन। गारांखौ क्लियारै बोगोन बे खोनासंनानै। बे राइट एन्सार। बारदै सिख्ला लाइसि होनदों, बे लिटारेचार पार्ट थांबाय, नांला। अख्रां गंसे नांगौ, बेबो लिटारेचार पार्ट थांबाय। ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि। उनदाहा मुंनि लाइजाम, बेखौबो नांला। नै बेखौ नांगोन जोंना सालखुन्थानि रोदा नागिरनाय, बाथ्रा फावनि फैदों, बाथ्रा फाव। सालखुन्थानि रोदा नागिरनानै मोननाय होनदों, बेथ' नंखाया। मोगथाङाव जानाय होनदों, बेबो नङा। नैबेयाव जोंखौ आन्दायहोदों मोनसेया मा? मोगथाङाव जाथावनि होनदों। जाथावनि नङा, जाथावि होनबासो कारेक्ट जागौमोन, नाथाय जाथावनि स्पेलिं मिस्टेक खालामना होदों, बे जाया। राइट एन्सार होखादों नै नागिरनानै मोनि, बेनो अपसन डियानो नागिरनानै मोनि, सालखुन्थानि रोदा नागिरनाय। बोरमा खुगानि बाथ्रा फान्दाया नै बाथ्रा फान्दानिफ्राय मोनथाम फैबाय, नोंथांमोना नाय। सिलेबासा फिसामोन, बेयावनो मोनथाम फैबाय। जोंनाथ' दा सिलेबासा दंजोबखायो। बाथ्रा फान्दाया नायथार। बोरमा खुगा माने जेखौबो जाग्रा बोरमाया जेरै मोनसेबो गारा, ओंखायनो गासैखौबो जाग्रा दङ। नै अपसना बेनो जागोन राइट एन्सार। जौसिन फरायसालियाव बर' एम.आइ.एल खौ माब्ला थिसननाय जादोंमोन? नों बेयो एक्सुवेलि सिलेबासाव गैयामोन, नाथाय नोंथांमोना नायनो गोसोबा बेखौ आङो बर' रावनि मानथाखो होननाय भिडिअ दं, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। डिसक्रिपसनाव पिन खालामना होगोन आङो लिंकखौ, थांनानै नायनो हागोन। गासै डिटेल्स मोनजोबगोन नोंथांमोना माब्ला मा खालामा बेखौ। दाना नायदो, ओइ गारां रिंसारथि, बे ओइ सोदो, खायफाया ए लायो। ओइ गारां रिंसारथिनि लेङाइ महरा बबेया होनदों? नैबेलाय बियाव दङ अपसना ओइ, गोजौआव मोननै ओइ, बि अपसन। बर'फोरनि गेजेराव साहित्य एकाडेमि बान्था मोनजेननाय थुनलाइगिरिया सोर होनदों? बेबो मा होननाय जादों नाय। साहित्य एकाडेमि मोननाय सोंजेननाया, बेबो सिलेबासाव फैथावामोन लिटारेचार पार्टनि, नाथाय जोंना मंगलसिं हाज'वारिया 2005आव मोनजेनदों, बेखौ जोङो लानांगोन। बेनिफ्राय मा होनो, बेनि फारिलाइ नायनोबा नोंथांमोनहा मोनगोन, आगोलाव बानायनाय दङ। लेटेस्ट नै मैया दाख्लै होबावबाय सासेबाव। बे लेटेस्टखौथ' कुइसन दाननाय नंला, सेमोननिसिम नायनानै थानांगोन नोंथांमोना। नायनोबा नाय, आरो हायोबा आंबो लाबोबावगोन भिडिअ, सिगाङाव लाबोखानाय दङ, बेखौबो प्लेलिस्टआवनो मोनगोन एखे।
गाहाय गुदि थाखोआव सोलोंथाइ होनाय रावा जानांगौनो मा बिमा राव बेखौथ' मिथिखाबाय बिमा रावजों जानांगौ। गोदान राव हादरारि राव इंराजि राव जेबो नङा बे बिमा रावानो। सोदोब बिहुं नायनाय सर' खालामब्ला मा जायो होननाय जादों। सोदोब बिहुं माने डिक्सनारिखौ होनदों। डिक्सनारि नायबा मा जायोनो हारिमुनि गियान मोनोनो बेथ' नंथ्रा। बानाननि जेंनाया बाङोसो होनदों बाङा। ग्रामार नायबा खमायो नाथाय बानाननि जेंनाया बाङो जेंना जाया। सोदोबनि रिंसारथखौ खोनायो होनदों। सोदोबनि रिंसारखौ खोनायो। रावखान्थिनि गियान मोनो। रावखान्थिनि गियान मोनो मिनिं मोनथियो नालाय रावखान्थिनि गियान मोनो राइट एन्सार। खोनायो होनदों लिरनायावथ' खोनायाना बुंनायावसो खोनायो। अपसन एआ एन्सार रावखान्थिनि गियान मोनो। सोदोब बिहुङाव मा थायो वार्डनि मिनिं थायो। रावखान्थि ओंथि मोनबाय ओंथिया जाहैबाय जोंना ग्रामार। गाहायनि बबेया रावखान्थिनि बाहागो नङा होनदों। रावखान्थियाव मा थायो जोंना फन'ल'जि रिंसारखान्थि थायो, महरखान्थि मर्फ'ल'जि थायो, बाथ्राखान्थि सेन्टेक्स थायो मोनथामबो जिहेथु जोंना दा टेटनि सिलेबासावनो दङ। रांखान्थि बेथ' इक'नमिक्ससो बेखौ इक'नमिक्सआ फैया थाया अपसन सिआ गोरोन्थि। गाहायाव होनाय बबे रावा चीना तिब्बेतान राव फोलेरनिनो चाइना तिब्बेतान राव फोलेरनि खासियाबो नङा जापानिसआबो नङा मैतेयाबो नङा डिमासा बर' रावनि फोलेरखौ नायजोब बर', गार', राभा, टिवा, डिमासा, ककबरक बेफोरो चाइना तिब्बेतान फोलेरनि जोब। बेवहाय डिमासाखौ होदों नेक्स्टआव गार'खौ होनो हागौ, टिवाखौ होनो हागौ, ककबर' होनो हागौ, बिसोरखौ होनो हागौ गुबुन गुबुनखौ होमबा बिसोरखौ लाबानो जाबाय। नायजोबनांगोन बे। गाहायनि बबे थालोजाब हांखो होनदों नै बेखौ आं नोंथांमोननो क्लियार खनसे होनै नायथारनांगोन। थालोजाब रिंसारथि जोंना मा दंमोन गारां रिंसारथि मोनसे हांखो मोनसे दंमोन खौरां रिंसारथि मोनसे हांखो मोनसे दंमोन। बेयाव सोंदों जोंना हांखोनिफ्राय दे रिंसारथिनिफ्राय होनाय जायाखै मानो होनबा नाय बेयाव जोंना मा रिंसारथिनि गैया। नैबेखौ नोंथांमोना आं खोन्थानि नैबावहाय नाय नैबेयाव नाय स्वर्नप्रभा सैनारि बिथांनि आरो गुबुननि जोङो रावखान्थि नायोबा नुगोन बर' रावाव बाहायजानाय 16था खौरां रिंसारथिखौल' राननानै मा गुस्थिजाब सालाय हाथाइ गुदि थालोजाब बेबायदि राननाय दं। थालोआरि एबा थालोजाबाव इअ'सो दङ नाथाय जोंनाव बेयाव 16थाखोनि बेलायाव सोंनाय कुइसन नङा बियो जोंनिया सोंदों दानि सोंनाया मा नै बेखौसो सोंदों। बे जाहैबाय इन जेनेरेल 47था खौरां हांखोफोरखौ सालायनि बाहागोआव राननाय जायखौ कमल कुमार ब्रह्मआ गोनां बर' रावखान्थियाव रानलांदोंमोन बेखौ सोंदों। बाहाय दङ नै थालोआरिया मा दङ नैबे नैथि स' द्वितीय स' असमियाव द्वितीय स' होनो जेखौ प्रथम स' नैबे द्वितीय स' नैथि स' बे स'आसो थालोआरि आरो बेखौ नोंथांमोना नायदो नायथारनांगोन आं बेखौ भिडिअ मोनसेबो लानाय जायाखै बेखौ नायथार इन जेनेरेल 47थानि राननायखौ कमल कुमार ब्रह्मनि गोनां राव बर' रावखान्थि बेखौ नायदो बेयाव मुखास्थ' लाथारनांगोन बेखौ जेखौ सोंदों जिहेथु मानो होनोबा अपसना जोंना होमबा नैयाव मा जाफैबाय नैबे अपसन ए स' नैथि स'आसो मानोना बिसोर गैखाथारा बिसोरो थालोआरि नंखाथारा। दा थालोखौ सोंनो गुबुनखौबो सोंनो हागौ गुस्थिजाब हाथाइजाब सोंनो हागौ नङाबा नेरखां सोंनो हागौ। आं बुंबाय थाखादों सार्टखौनो होदों बेखौनो नाय आरो दा खनसे खिन्थाबावबाय इन जेनेरेल 47था खौरां रिंसारथिनि राननाय कमल कुमार ब्रह्मनि बिजाबखौ नायदो नायबानो आन्दायनाय नङा बेखौ नायथार राननायखौ बिजाबावनो मोनगोन जिहेथु। बेनिफ्राय गैला बर' राव पार्टआ नै हिन्दी पार्ट फैबाय हथात 30था कुइसन थांबाय 30 मार्कसल' नालाय माखासे लिटारेसार पार्टनिखौ आं खोन्थायाखै जोंना सिलेबासाव गैया जिहेथु। दा बेखिनिमोन एलपि सेक्सननिखौबो लाबोगोन 2023निखौ सल्भ पेपार आरो जेसेबां गोजाम दङ नागिरनानैबो लाबोबावगोन आइडिया मोननायनि नोंथांमोना आइडियासो मोनगोन जे आं बुंबाय थाखादों जोंनि क्लास लानाया जों कुइसन दाना जिहेथु राइट एन्सारखौ जोङो फैथारगोन होननानै बुङा बेबायदि मडेल फैगोन आइडियाखौ मोनगोन बेखौल' होनदों आरो एसेनोसै गोजोन्थों।